खुलुमबाय आं बनमालि बसुमतारी आं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों बा दुखु फोरमायनो सानदों। दिनै निकासि डिग्री कलेजाव निकासि ज्ञानपीठ डिग्री कलेजाव मोनसे पलिटिकल हान्जानि मोनसे पलिटिकल स्टुडेन्ट विंग्स दानानै लादों बा दानानै होदों। बेयो जोंनि थाखाय जोबोर दुखुनांथाव बाथ्रा आरो लाजिनांथाव बाथ्रा। खुलुमबाय नमस्कार गिबि गिबियावनो बेलासे समनि गाहाम हामलायथि जों मुसलपुर डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय जासिबाय। आं दिपज्योति मुसाहारि मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिएसइउनि जेनेरेल सेक्रेटारि। मैयासो जों मुसलपुर डिस्ट्रिक्ट कमिटिनि आन्डाराव दिहिरा ब्लक कमिटिनि बानजायनायाव ज्ञानपीठ डिग्री कलेजाव जों कलेज इउनिट फर्मेशन खालामबाय। जि बेलायाव जोङो जोंनि जिखिनि स्टुडेन्टसफोरा जों मैया आग भाग लाफैबाय बिथांमोननिसिम जों गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय। लोगो लोगोयैनो जोंहा बुंनो गोनां बाथ्राया बेयावसो थाहैबाय। जेब्ला जोङो कलेज इउनिटखौ फर्मेशन खालामो बिनि एगेन्स्टआव सासे सुबुं बनमालि बसुमतारी होननाय निकासि आनसलिक आबसुनि जेनेरेल सेक्रेटारिया मोननैसो बाथ्रा बुंनाय जादों, जेराव बिथाङा बिभाजननि बाथ्रा बुंदों बा माने मिसलिडनि बाथ्रा बुंदों। आं बेखौसो क्लेरिफाइ खालामनो नागिरदों जे बिएसए बुङोब्ला बर' स्टुडेन्ट एस'सिएशन आरो बिएसइउ बुङोब्ला बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन। जि बेलायाव बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियना बेखौनो एम खालामो जे एन्टायार बिटिसि आव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीनि स्टुडेन्टसफोरखौ लानानै जों खामानि मावलांगोन बा आग बारायलांनायनि थाखाय जों सिन्था धारा खालामो। बे लेखायाव बिथाङा बुंदों जे बिभाजन लाबोदों होननानै, नाथाय बिएसइउआ मा एक्चुअलि बिएसइउआ मा खालामनो थांगासिनो दं बा बिएसइउनि मावनो गोनां बा एम अबजेक्टिभसा मा, जों बेखौनो बारंबार बुंबाय थागोन जे जोङो गासैबो जाति जनगोष्ठीनि स्टुडेन्टखौ लानानै जों खामानि मावो। नाथाय बिएसइआबो गावनि खामानिखौ गावनि जायगायाव मावगासिनो दं। नाथाय बेयाव आबसुनि सासे जेनेरेल सेक्रेटारिया बेबायदि फैनानै बाथ्रा बुंनायखौ जोङो मोजां मोनाखैबा जों दुखु फोरमायो। आरो बेखौनो बुंदों बिथाङा जे स्टुडेन्टसफोरनि गेजेराव डिभिजन लाबोदों होननानै बुंदों। जों बे बाथ्रायाव एकदमबारे सहमत नङा। मानो नङा होमब्ला जों गासैखौबो लानानैसो खामानि मावनायनि थाखाय सानदों। जों सोरबा बर', सोरबा हारसा, सोरबा नेपालि, सोरबा आदिबासि, सोरबा बेंगलि बेखौ लानानै जों मालाबाबो सानाखै। जों गासैखौबो कम्बाइनलि लानानै जों खामानि मावनायनि थाखायसो जों आग बारायलांनो नागिरदों। आरो बेयाव मोनसे खोथा बुंदों जे बिथांमोननि आबसुनि खायसे नेतृत्व होनाय वर्कार्सफोरखौ बिएसइउआ हाइजेक खालामदों होनना। न' बे एकदमबारे फल्स। मानो होनोब्ला जों रावखौबो जबरदस्ति खालामनानै बिएसइउआव फै होननानै बुङाखै। जाय बिथांमोना जों खामानि मावनो ओंखारबोदों बिथांमोना गावबा गावनो उइलिंलि फैदों। मानो होनोब्ला बिथांमोना जोंनि खायसे खामानि मावनाय दांनायखौ मोजां नुहुरदों जानो हागौ। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा बुंबावदों बिथाङा जे बिएसइउआ दसे समनि थाखायल' खामानिखौ मावो, बेनिफ्राय बिनि उनाव इनएक्टिभ आरो डरमेन्ट जानानै थायो होनना बुंदों। आं बे बेलायाव बे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों, जेब्लायबो जुदि मोनसे संगठननि मानसिया बिमा बाथुलनि नोजोराव नायोब्ला निस्सय बेबायदि इनएक्टिभ बा डरमेन्टखौ नुनो थांगोन। आं बे बेलायाव बे बिथांखौ बेखौसो बुंनो खावलायगोन जे नोंथाङाबो हायोब्ला बिएसइउआव फैना खामानि मावफै, अब्लाना मिथिगोन जे बिएसइउआ मा मार। आरो नोंथाङा जुदि बे जायगायाव फैना खामानि मावोब्ला निस्सय सानसे समाव नोंथाङा बे बिएसइउखौ गारलांनो हानाय नङा होननानै आं सानो। आरो लोगोसे बेयावनो मिसलिड होननायनि बाथ्रा ओंखारबाय थादो। जों मिथिगौ, जों नुबोदों बै समनिफ्रायनो मिसलिडखौ सोर खालामदों सोर खालामाखै। नाथाय जों नाम मुंख'नो नागिराखै। मानो होनोब्ला जों बै समनिफ्रायनो नुबोबाय थादों जे जों गासैबो स्टुडेन्टफोरा बर' स्टुडेन्टनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जों जेब्लायबो नेबोबाय थादोंमोन बा नायबोबाय थादोंमोन। सासे मानसिनि नेतृत्वखौनो जोङो बिराद सिन्था खालामबोबाय थादोंमोन। नाथाय फैयै फैयै जों नुबाय बै बिथाङासो सिस्टेमखौ मिसलिड खालामबोदों होननानै। आरो बेबायदियैनो लोगोयैनो जों बेखौनो खावलायनो सानगोन जे बेबायदि खायसे डिभिजननि बाथ्राफोरखौ बख'नो नाङा। हानायमानि जों खौसेयै लाखिनानै खामानिफोरखौ मावनो जुजिनांगौ। आरो बिएसइउआ बे थांखिजोंनो जेब्लायबो खामानि मावलांबाय थागोन। जों जेब्लायबो रावनिबो गेजेराव जोङो डिभिजनखौ नाया। जों गासैखौबो लानानै जों जेब्लायबो आग बारायलांनायनि सिन्थाखौ जों खालामगोन। गोजोन्थों।